आयौ दानियाबा जारलासो जाबायलै लकेल दाउखौबो मोनासैनो बयलारखौसो लाबोबाय आलासिफोराबो मालाय सोरबा सोरबा अमा बेदर जायाबो जानो हानाय सयथिनिबो हामासो मोनसिगोन खोमाहाय बयलार होनायनि आयै मा संखो संनायानोथ' आइ अमा बेदरखौनो संबाय र' नाथाय सोरबा अमा जायाबो फैयोना बेखौनो सानगासिनो आङो आलासिफोराबा सोर अमा जाया आरो नै नोंसा आफाया लकेल दाउखौबो मोनासैनो नै बयलारखौसो लाबोबाय बयलारखौनो एवनोसै आं जेबो जाया दे आइ ना दंखायो माथो बेदरबो दंखायो दाउदैबो दंखायो जागोन दे एसेबां सानबाय थानाङा नोङो साननायानोथ' आइ नङाहाय आइ सासेल' फिसाजोना नोंखौ दिनै नायनो फैनो नागिरदों गियोनाय अबावबा आरो संनाय खावनायखौ लानानैनो जानाय लोंनायखौ लानानैनो हामा मोननानै नोंखौ आरो पसन्द जायाखै होनना थांबा आंहासो टेनसन मोनलायगोनहाय गिनाय मोनो आइ जेबो नङालै नों पसन्द जानाय जायैखौनो सानबाय थायो आरो ओं आइ टेनसन जायो र' दा सासेल' फिसाजो आरो नायनो फैगोन सेंग्रायाबो मोजांनो साख्रि मावो नोंखौ मोजाङै हरनो हाबा आरो जोंहा टेनसन गैला आरो मोजां हौवा मोनबानो जोंनिबो मोजां माबोरैबा दिनैनि दिना मोजाङै थांबानो बेखौनो आङो इसोरनि सिगाङाव आरज गाबोसै आरो नोंखौ हाबा हरनो हाबोला आं आरो लाइफआव जेबो टेनसन गैला आरो जागोन दे आयै नों माने इमान सानबाय थायो जागोन दे इमान सानबाय थानाङा पसन्द जानाय जायैखौनो सानबाय थानाङा नोङो सानै निजिनि प्रेसारखौसो बारायना लागोन दोन सानबाय थानाङा इफोरखौ दे सानला दे संनोसै आङो माबार सोर फन हरबाय थाखो आंखौलाय एसेबां दहायनिफ्रायनो फन हरगासिनो नोंनि लोगोफोरानो जागोन आरो बे नङा लोगोफोर नङा नाम्बारा बेलेगसो थांमा नों देलायहैदो एसे माखौ गाना मा खालाया थां देलायहैदो अबावबा आलासिफोरा थाबनो मोनफैना होलाबायगोन थां आंबो नै संसै माबार अ दे जागोन दे आं देलायनि र' सोरनि नाम्बार बियो सोर फन खालायदों आंखौ सोरनि सिनायदों माथो नाम्बारखौ रं नाम्बारसो खोमाहाय रिसिभ खालामदां बानि सोर पापिनिफ्राय र' रिसिभखौनो खालामसै आं हेलौ सोर खब्ला सिनाय आं सोर खब्ला सबला माब्बाल खालायनो फन खालामदों नोंलाय आंखौ दिनसो गोसोखांदो नामा आंखौ दिनसो गोसोखांदो नोंनि फननि दरखार गैया आंहा नोंजों रायलायनो गैया आंहा दोन मा नों दिनैनि समाव आंखौ फन खालायनानै आंनि दिनखौ गाज्रि खालामनो नागिरदों नामा नों माननाय मा नों मानो फन खालामदों आंखौ जाय सिख्लानि थाखाय आंखौ गारना थांदोंमोन बै सिख्लाजों रायलायनो हाया नामा नोङो थास'नानै दिनै आंखौ मानो गोसोखांदों नांगौ समाव आंखौ गारना थांदोंमोन माथो दिनैलाय माबोरै आंखौ गोसोखांखो नों आंनि सुखुखौ नायना मेगन सायो नामा आंखौ दुखु होनायनि थिखा लादो नामा नों सोरनिफ्रायबा थिखा लादो नों बायसा बयफ्रेन्डनि दुखु सहायनो थाखाय आं बे संसाराव जोनोम लायाखै मिथिबाय नों बायसा हिनजाव गुन्दा हौवाखौनो आंनो नांखायाबो नों आंखौ गारना थांदोंमोन मोजांसो मोनदों मोजाङानो जादों सानसे समाव आंखौ सोगाबदोंमोन माथो बै सोगाबनायफोरखौ आं बावगारनो हागोन नामा बावगारनो हागोन आङो नोंनि बे गोदै बाथ्राया खामानियाव फैला मेट थांबाय दोन फिसाला एम्फौ जानाय देनाय दोननाय नोङो माबायसा दोननो हायो फनखौ दानबानो आङो डाइरेक्ट नोंस्रानि न' मोनहैखागोन दोननायाथ' जानाय नों मिथिया सानदों आंखौ मिथिया सानदों नोंखौ नायनो फैनो नागिरदों मिथिया सानदों नोङो सालि आंनि राजि गैयालासेनो नों मालाय हौवाजों हाबा जानो नागिरदों देननाय नायनि आंबो माबायसा हाबा जानो नोङो जाय हौवाजों हाबा जायो बै हौवाखौनो होख्लायखागोन आङो पात्ता सहैखागोन आं जा समसिम सिंगोल थायो नोंबो सिंगोल जाना थांगोन आं हाबा जानायनि उनावसो नोंबो हाबा जानो मोनगोन मिथिबाय बाथ्रा दं आंहा नोंजों दायो बेलासे लोगो हमनाय बेलासे आं बेफोरखौ जेबो मिथिया दायो बेलासे लोगो हम नङाबा मिथिया नोंसानि न'आव थांनानै धुम्मासा हैजोबगोन आं पापिष्ट साला नोंनि गोसोआ हांगार बायसा गोसोम नों बायसा ग्रहजों सननि ग्रहआबो पात्ता मोना पापिष्टसो नों खासे हांगार सेवनाय थैनो रोङि साला थै नोङो थै नोंनि थाखायनो आंनि लाइफआव साला खान्थि गैया जादों आंखौ साला सान्थियाव थानो होआ नोङो साला पापिया निजिनो गोसो बायसा गोसो जाना गारना थांदोंमोन आंखौ माथो निजिनो गारना थांदोंमोन माथो हो अबेबालाव थैना थाहैनायमोन मास मोनब्रै जाबाय माथो मास मोनब्रैनि उनाव दिनैनो आंखौ गोसोखांदों जोंनि ब्रेकआप जानाया माथो मास मोनब्रै मानि जाबाय दिनैसो गोसोखांदों मास मोनब्रैनि उनाव निजिनो ब्रेकआप खालामदोंमोन माथो आंजों निजिनो गोजौ मेसेज हरदोंमोन दिनैनिफ्राय आंखौ नों गोसोखांला दिनैनिफ्राय ब्रेकआप होननानै निजिनो सिगां नाङा होनो आरो निजिनो सिगां फैफिनो आंखौ मा फुस्ला सानदों नामा नों फुस्ला नोंनि आखायाव मोसाग्रा फुस्ला नङा आङो मिथिबाय आं एसेबां फन खालामदोंमोन नोंखौ हरखाब मानो आंखौ ब्रेकआप होखो होननानै एसेबां फन खालामदोंमोन आङो नोंखौ मास मोनब्रैयाव थेवबो नोङो आंनि फनखौ खेबसे रिसिभ खालामसै रिसिभथ' बादि मोननै नाम्बार दङ मोनसे सुइच अफ मोनसे बिजि जालाय आंखौ नोङो सैमा बिसा खालामदोंमोन आरो नों दिनै मास मोनब्रैनि उनाव हरखाब आंनि लाइफआव फैबा जागोन नामा नोंखौ लागोन नामा आं नों बायसा हिनजाव फाग्ला मानसिखौ नाङा आंनो
नों फैसा सेवनाय गोसोम मानसि रावबो गैया बे संसाराव नों साला निजेनिबो बानायना लानो हाया मालायनिबो थानो होआ नों सेवनायसो सेवग्लिनाय नोंनि गोसोआ सेवग्लिनाय नों मानसियानो सेवग्लिगोन दिनैनिफ्राय जुदि नों आंखौ फन खालायो खबरदार खिन्थु नों बादि नोंनि सायाखौबो जुदि आं नुयो साबि खिन्थु जायगायावनो नोंखौ आङो सौग्लिनानै फबना दोनखागोन नों बायसा दुइ नाम्बारि सेंग्राखौ आंनि खानाय दोंसेयाबो गैया नों बायसा दुइ नाम्बारि धंगि सेंग्रायासो मायबा खालामनो हागोनबा आंखौ नय मायबा खालामनो हागोन नोङो फैनाय नोङो मा खालामनो हागौ नोंखौबो नायखागोन आं नों बायसा डास्टबिन सेवग्लिनाय सेंग्राखौसो गिगोन आङो जि हागौ खालायफाय आंनि न'आव फैना नोङो धुमसो मासायफैयो ना नों आंनि नायनो फैनो गोनां सेंग्राखौ पात्तालावसो एंगारहरो जि खालायफैयो नों हागौबा नै नेगासिनो आंबो फै